खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै जि मावफुं मेल बे मावफुं मेलाव बिसेसके थांनाय कार्बि आंलंनि जि 80 बोसोरारि जथुमा बे 80 बोसोरारि जथुमायाव आद्रा थालांनाय जिखिनि सावरायनो गोनां थान्दै मेलाव बेखौ जोङो थान्दै मेलाव समनि आंखालाव रायज्लायजोबनो हायैखाय जिहेतु जोंखौ बोथोरा एसे उसुबिदा होदोंमोन फार्स्ट खालि थान्दै मेल जिरायखालि जिहेतु बारजों अखाजों बारनानै जों रायज्लायजोबनो मोनाखिसै बिनि थाखायनो बेयाव आद्रा थालांनाय जि माखासे रायज्लायनां बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ जोङो एक्जिकिउटिभआव रायज्लायलायनानै फाइनाल खालामनायनि थान्दै मेलनिफ्राय जोङो मोनसे रायज्लायलायनानै जोङो थिग खालामना लादोंमोन बे बाथ्राखौनो लानानै दिनै जोङो बे थान्दै मेलाव सावरायदों बिसेसके जोंनि आगोलनि जिफोर डिमान्ड्सफोर बे बाथ्राफ्रा बयबो सिगांनिफ्राय सावरायबोबाय थानाय जि डिमान्ड्स बेफोरनि सायावनो जों फिन सावरायदों जेरैहाय बर'नि थामथि गोरोबथा बे थामथि गोरोबथानि गासैबो आयदाफ्रा सुफुंजोबनांगौ बेखौ जोङो दिनैनि मेलावबो खोब मोजाङै रायलायदों बिसेसके आसामनि एडुकेसननि सायाव जि मावनाय पलिसिसफोर बे पलिसिसफोरनि सायाव जोङो सावरायदों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो सरकारखौ दिनैनिफ्राय बे मेलनि गेजेरजों जों खावलायदों जाहाथे बिटिआरनि जि दफाफोर बेखौ थाबैनो मावफुङो आरो बर' बिजोंनि जि समस्याफोर बे समस्याफोरखौ स्पेसियेल कनसिडारेसनजों जाहाथे थाबैनो मावफुंनानै बेनि सायाव ज'नानै सावरायनाय जादों कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल दफा बे दफाया एकर्डआव दङ बे एकर्ड मोननै एकर्डआव दङ बिटिसि एकर्डआव दङ मोगथां महर जायाखै बेखौ लेटार एन्ड स्पिरिट खोब माने थाबै मावफुंनायनि बेबस्था लानो सावरायदों आरो सरकारखौ बेनि बागै जों नारसिननाय बे नारसिननायखौ आङो नोंथांमोननि साननायनि गेजेरजों बुंनो लुबैयो बेनि अनगायै जोंहा सांगठनिक माखासे आरो सिंनि जोंनि रायज्लायनो गोनां जिल्लाफोरजों आरो आनसलिकफोरजों सावरायदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ समस्ति आरो भिलेज काउन्सिलखौ थाबैनो होनानै इलेक्सन आबुङै फाथिनाय आरो बेयाव रां बावजाखौ बारायनानै होनाय बेफोरनि बागै जोङो सरकारखौ नारसिननाय बेनि बागैबो जोङो दिनै गोसो होनानै सावरायबावदों आरो बे समाव जिहेतु जोङो बेफोरबायदि जितु खावलायबाय थानायखौ जों नुनो मोनो बर'नि माहारियारि आफादफ्रा बेबायदि खावलायबाय थादों दिनैसिम बेफोर जेंनानि सायाव सरकारजों आबुङै रायलायनाय सुबिदा जोङो थांनाय जानुवारिनि 6 तारिख CMजों जोङो खेबसे रायलायदोंमोन CMजों रायलायनायनि गेजेराव CMआ गाव मागोनि उनावनो गासैबो अफिसियेलखौ लानानै फर्मेल टक एरेन्ज खालामनायनि बाथ्रा जोंनो होदोंमोन नाथाय मागोनि उनाव जोङो खेबसे लोगो मोनबावदों फर्मेल टक जायाखै दा बिथाङा दुखु मोननायखौ फोरमायदों जे गोबां प्रब्लेमफोरनि थाखाय आङो सम सुबिदा थिग खालामनो हायाखै बे समाव मणिपुरनि इलेक्सन जाबाय बायदिसिना इलेक्सन थांबाय दा बिनि उनाव दाख्लैबावै लोगो हमनायाव बिथाङा जोंनो खोथा होदों नैबे 31 मार्चआव रायजो सभानि जि MP बिसायख'थि जागोन बिनि उनाव मोनसे अफिसियेल टक एरेन्ज खालामगोन आरो बे अफिसियेल टकआवनो जोंनि गासिबो डिमान्ड्सफोरनि सायाव गासैबो सावरायजोबलांनानै फारि फारि मावफुंनायनि राहाखौ लागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों आरो जों बेखौनो नेगासिनो दङ जों खोब आसा बायदि जाहाथे जोंनि जि डिमान्ड्सफोर बे डिमान्ड्सफ्रा आबुं महर मोनो